2 मार्च बड'लेण्ड सोमावसारनाय सानजों लोब्बा लाखिनानै दिनै एबसुखौ आफादनि फिरफिला बिर होनाय आरो बड'फानो बिबार बावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव डिमाकुसि दख'रा एबसुनि आफादगिरि मनज बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो दिनै 2 मार्च बड'लेण्ड सोमावसारनाय सानजों लोब्बा लाखिना बड'फानो बिबार बावनाय बेखौ बावो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगोसे आफादगिरि सुबुंसा मोसाहारि लोगोसे बाहागो लायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो नेहादारि जांगिला जेतेस मोसाहारि आरो डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। बाहागो लाना बर' थुनलाइ आफादनि नेहादारि जांगिला जेतेस मोसाहारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद थासेयावबो गोदान फरायसा आफाद दानायनि गोनांथि गैया आरो गोदान आफादजोंनो नांथ'ला होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिनै 2 मार्च 2022 मायथाइनि बेयो जाबाय बर'नि मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानावनो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायजेनदोंमोन। बे सोमावसारनायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो हायो जोंनि बर' माहारिया गासैबो जोंनि दुलाराय आसामावनो खौसेथि जानानै बे सोमावसारनायखौ दैदेनलांदोंमोन आरो बयबो बाहागो लादोंमोन। दा बे सोमावसारनायनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो हायो जोंनि बर' माहारिया जेसेबांखिनि जोंनि माहारिखौ दानायाव बिथिंफोर दङ बे बिथिंफोराव जों एसेब्लाबो आवगायलांनो हादों। जोङो बड'लेण्डखौ मोनफुंथारनो हायाखैब्लाबो जोङो बे सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइ बेबस्थाखौनो होन, जोंनि रांखान्थि बेबस्थाखौनो होन, बा राजखान्थियारि बेबस्थाखौनो होन, बा जोंनि बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु धोरोम जौगानायनि बाथ्राखौनो होन, बेफोर बिथिङाव जों जौगासारनो हादों होननानै जों बुंनो हायो। दा बे बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जोंहा जाखिनि जोंनि बेबस्थाखौ जों गोग्गोम खालामनानै लानो आवगायलांनांगौ बेखौबो जों खालामनो हादों। दा दिनै जों बड'लेण्डखौ मोनफुंनो हायाखै, बिनि गेजेरजों जोङो आरोबाव दा बड'फाया जिबायदि दैदेनलांदोंमोन बिथांनि सानस्रिखौ जों गोथां खालामनानै लाखिनानै जोङो आरोबाव सोमावसारनायखौ जों जुदि खालामबावनो हायोब्ला आरोबाव जों मोजां जागोन होननानै बुंनो हायो। दिनै बड'फाया जोंनि गेजेराव गैया, बिथांनि सानस्रिफोरा जुदि थांनानै थायोब्ला जोंनि इयुन जोलैफोरा जेरैबायदि आवगायलांनांगौ बिथांनि सानस्रिखौ लानानै मोनसे माहारिबादनि गेजेरजों आवगायलांनानै जोङो बर' माहारिखौ आरोबाव जौगाहोलांनायाव जोङो आवगायलांनो हागोन। बेनि गेजेरावथ' आरोबाव आफाद नांगौ होननानै आं साना। मानो होनना बुङोब्ला बर' माहारिनि गेजेराव जेसेबांखिनि आफाद थागोन बे आफादफोरनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि गेजेराव माखासे बेले बेजेयासो बांसिन जानायखौ आं नुनो मोनो। दा जेरै आबसुआथ' जेरैबायदि खामानि मावबोनांगौ बर' माहारिनि थाखाय, बर' जाथिनि थाखाय बेखौ मावबोगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना लोगोसे लाफानानै खामानि मावगासिनो दङ। दा गोदानै आरोबाव फरायसा आफाद दानानै जे बर' माहारिनि खामानि मावबावनांगौ आं बेखौ सानाखै। नाथाय बिथांमोना बुंदों जे एबसुआ जे बड'फानि जि सिमांमोन बा सानस्रि, बे सानस्रिखौ दिनै बिथांमोना मोगथाङाव खालामनो हालिया, नागारबाय। दा बर'नि जि मोननांगौ जि दाबिमोन बड'लेण्ड, आलादा बड'लेण्ड रायजो, बे दाबिखौ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा लाबोनो हाला होननानै बिथांमोना दिनै बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रिखौ मोगथाङाव खालामनो थाखाय जे बन्सखौ दानाय जादों होननानै मा बुंदों बे बेलायाव? बड'लेण्ड सोमावसारनायनि माबाखौ बिथा खालामनानै जोनोम जादों होननानै बुंदों। दा मोनसे माहारिनि थाखाय कन्टिनिउवासलि सोमावसारनाया बेसेबां गनायजाथाव जों बेखौ साननांगोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्डखौ खालामखांनायनि उनाव बिथांमोना हयथ' जिरायथ'दों। जिरायथ'नाय गैयाब्ला जोङो जुदि कन्टिनिउवासलि सोमावसारनायखौ लाबोबाय थायोब्ला जोंनि गेजेराव माखासे खहाबो जानो हागौ। जोंनि सोलोंथाइ बिथिङाव, जोंनि राजखान्थियारि बिथिङाव, जोंनि राव हारिमुखौ जौगाहोनायनि बेलायाव माखासे बेले बेजेबो नुजानो हागौ। दा बेखायनो आंनि नोजोराव दुलाराय बर' फरायसा आफादा हयथ' बिथांमोना जिरायथ'दों। दा कन्टिनिउवासलि सोमावसारनायनिबो गोनांथि गैया आं बेखौ सानदों। जे मोनसे सम फैगोन, जाय समा फैयोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा
दा बनसुआ जि खामानिखौ मावनो लादों बे खामानिखौ हयथ' बिथांमोना मावलांगोन। बर' जातिनि टटेल सिन्ताखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो साहित्य सभाया सिन्ता खालामबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा मुभमेन्ट खालामै खालामै BAC मोनबाय, बिनि उनाव BLT नि माबाजों BTC मोनबाय, बिनि उनाव BTR रेकर्ड खालामबाय। टटेल माने मेकानिजमखौ दुलाराय बर' फरायसा आफादानो जातिनि मेकानिजमखौ खालामबोदों। बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिगौ बर' जातिया मबे सोमावसारनायाव माबायदि खैफोदाव खोख्लैनांदों। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिनैनि जि बर' माहारि जोङो बुजिदों जे बर'फोरनि गेजेराव गुबुन गुबुन आरो संगठन जाबावोब्ला जोंनि गेजेराव बेले बेजे जोङो नुबोखाबाय आरो ओंखायनो बेबायदि आरो गोदानै जाय संगठना फरायसा आफाद होननानैनो लादों जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद दंखायो हिसाबै आरो बेबो फरायसा आफादबा माबायदि जानो हागौ होननानै रायजो राजाफोरनि गेजेराव बहुद माने सोंलु सिखांदों। ओंखायनो जोंबो सानदों ओंखायनो जे बेबायदि मोननै मोनथाम फरायसा आफाद जाहाथे जालाया, जुदि खामानि मावनायनि इस्सा दङब्ला मोनसे संगठनावनो ज' जाजाय जाति दानायनि खोथायानो होन, जोंनि जि डिटारमिनेसन जोंनि डेस्टिनेसन बेखौ मोनफुंनायनि खोथायानो होन, जाहाथे ज' जाजाय सावरायलायनायनि गेजेरजों सलुसन जालायो बेखौ जोङो लुबैदों। आं बेखिनिखौनो बुंबाय आरो। औ बर' रायजो राजा दिनैनि जिहेतु 2 मार्च बे सोमावसारनायनि गेजेरजों बर' माहारियादि गोबां खैदां खैफोद सहायनांबाय, जायफोर सोरबा जेल जानांबाय, सोरबा फिसाय थैजानांबाय, सोरबा बिसि थैजानांबाय, सोरबा गथ' थैजानांबाय, बिथांमोननि थाखाय आं दुखु फोरमायफाबाय आरो आसा खालामो आफा इसोरा बिथांमोनखौ जाहाथे इयुन समाव मोजां संसार जालांनो सुबिदा आरो थुलुंगा खावलायनो होदों जे बर' रायजो राजाफ्रा जाहाथे दिनैनि समाव जों गामिफ्राव नुयो मोनसे गामियाव स्टाडि खालामबा नुयो मोनसे गामियाव साबासोआ माने एसे गाज्रि सिन्तानि माबा माबि भेजाल लाबायग्रा मानसि थायो। बिनि गेजेराव 10 जनसोआ मोजां सिन्ता खालामग्रा थायो। बिनि गेजेराव टटेल एज ए होल गामिनि मानसिफ्रा मबे पावारफुल बेजों खारफाग्रा थायो। दा साबाया जुदि पावार खिथिनो हादोंबा बेजों थांगोन, 10 जना मोजां खिथिग्रायाथ' बाहाय सिरि सिरि थायो नालाय, बेबायदि थायो। दा बेफोर गासै टटेल परिबेकखौ नायनानै जाहाथे मोजां लामाथिं आवगायलांनो हायो, जे फैबाय थानाय समाव फरायसाफोरखौ मोजां माने फरायनायाव, जोंनि सुबुं सम्पद दानायाव जोंनो माखासे अफिसार लाइननि मानसि नांगौ जादों। बे दिगाव जाहाथे गुरुत्त' होलायो रायजो राजाफ्रा आरो गासै संगठनफ्राबो बे दिगावसो खामानि मावो, बेखौ बुंनानै आं दोनथ'बाय। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।